थांनाय मीडिया रगो जों भाइराल नुखा त्रिपुर क्षत्रिय समाज बोरै रंनि बिसिङाव कायसा बदल खायैखा बोरै बदलनि चेयारमेन हाइमेन इराइमेन आरो वो राजनीतिनि बदल दा क्षत्रिय समाज रगो चेयारमेन पद नि तो दंबो दाल बिदाल राजनीति थांना बागै दा चेयारमेन रग जं द ठीक आसे जंखाय जंखा खाखाय खाखा गाहाम कक बोरै रंनि बिसिङाव बदल खाखा मानिखा किन्तु बुनि बसंनि बर' रबाय कायजानाय रंनो नों बाहायके क्षत्रिय समाजनि चेयारमेन रंनि जंमा खानो सराय सराय आनि तिब्रासा बाय कायजानाय नो नों जंनिता खादिता ओबा नोंसिनि महाराजा बिरबिरम किशोर मानिक बाहादुरनि रायजानो नों अकमानि मासे कक लाइब्ले काजे अमरो जों मानि मानजिया बसाव राजनीतिनि दालाल जों बर'बाय थाना हमफानो थांनि मायासो बरफ जदि खरकटाम खरबुरि बर' अरनि पुतुलखाय जों बर'बाय थांनांगौ आं दासिमबो बुलाव बसानो राजनीतिनि दालाल साबो आबो चिनि तिरपुरानि तिब्रासारावनो बिचार खायनो दाबो नों हाय बर'नो आं हदानि अक्रा बाहायसनाय जमातिया रियान काइपें मल समय आं सोंजाखाय चिनि हदा अक्रा सोंजाखाय तिब्रासारावनि हदानि अक्रा बाहायखाय वानजो बाय कायजाकजा बाहायखाय थुरुक बाय कायजाकजा खिनि सोंखा हंखाय चिनि हदानि अक्रा चिनि जे राजबंशनि बर' जोंतां जबाबिनाय बर'नो जों कुनु जबाबि मानाय जबारि मुवा काजे ओम हायको रं दा सादि अब समाजनि बागै बेलायखै जाया तेखायसा कक सानांगौ जों नों हिनो जोंनो तम जामुं हामयो नोंखाय अमरनाथ तीर्थ स्थाननि दै बायतु गुजादानो ना बर'नि दुध बायतु गुजागनो नोंखाय पवित्र जोंखाय अपवित्र हायदा सा सांनो नों आंसे त्रिपुर क्षत्रिय समाजनि जेनेरेल सेक्रेटारि आहाय सेक्रेटारि ए सेक्रेटारि बायके सैमानखा नों साबो मानि ननो अ मानि नाय रनो जां मानाव हायसे आं बनो बयना मुसुमा वाइसा सोंनायदि आगरतलानि आष्टाबल मयदानाव जोंनो सिक्रिटरिखा नांखांदे अ सिक्रिट मानजाक बेकवार जलो जोंख्लाङै चिनि मतायनि प्रसाद माइलमा खुलुमानि प्रसाद जों थांसाय आजागाव आबुनि यागुलो 19 तारिख बदलसे सार्टिफिकेट दिनै बुनि बरिखांखौ सार्टिफिकेट लांथाङा ओमफ्राय बस सरकारनि ब अफिसाव बुनो एक्सेप्ट खायनाय बो लुकुराव वानसुनाय नायखा जारा दिनै बुंनि जाति सार्टिफिकेट लांथानाय सार्टिफिकेट मान थानाय वानसुनाय दि लुकुराव कायसा सिक्रिट अंजाक संगठन बिनि सार्टिफिकेट से सरकार एक्सेप्ट खायनाय बा अफिस एक्सेप्ट खायनाय कक सिलचो बर' निजिनि बुबाग्रा निजिनि जातनि बुबाग्रा दङै बयनो राजा स्रामिना जों बयनो राजा स्रामिना हाया भारतबर्षनि संविधाननि अनुसारे जे बदल भोट पासंग बनो सरकार गठन खायो सरकारनि मुताबिक इंडिया नि भारतबर्षनि संविधाननि रूल मुताबिक बरनो सरकार जालगो अ सरकारनि यागनो जों सिक्रिट मानो चाहे बो सीपीएम सरकार फांथु आईपीएफ नि फांथु त्रिपुरा मथ फांथु कांग्रेस फांथु जेसा बदल फांथु आव बाय जों कुनो लेना देना करी बरक जानि जा पलिटिकल खायो खायदो जानि जा मान किन्तु जे बदलनि सरकार दङ जों आ बदलनि बायदिनो जों सिक्रिट लाना नांगौ तार माने अबया जे जों कायसा बदल बाय जों मिलि दं जों अबया नरखिनो समाजनि गायबोसो गाहाम सामुंदर टांका दसाल लाइथानाय किसु दिन सिगां दिनै मताय चिब्रै बेकवार जलाव जों दिनै मताय चिब्रैनि मन्दिराव जों पुंटानि मताय खायो जों सारा त्रिपुरा जों त्रिपुरा सारा तो अमहाय जों अमहाय बर'नो त्रिपुर क्षत्रिय समाजनि सामुंबो तांनो सिक्रा रिंगै बर' फाइलिया गायसानो कारन बर'नि पद नांगौ थामजाखाय सामुंखायनानै मोन दिनै समाजपति मुसुंजाक दङ बर'खाय मुसुंजा गैया राजानि बुंखाय नाव हायबना राजानि कखाय खानाया चौधरी रं से दोस्रिउ चौधरी रं गामि आमजायाव दङ याखनै बर' नों फाइदिंखाय फाइनाय निनि सेन्ट्रेल बडी काजे नोंगर फाइगा हंखाय निनि पद कमाय फाइना आ पद कमाना किरि जागायनो नोंगर जोंबाय थांजा हंमाया काजे जों नायो नंनि नरक चिनि जों सामुंख्लायनाय चौधरी रं अ बेपाराव आं वानसुगो जों बर'बाय थाया आमतिरखनि सागला आबो नंनि बिसिंनि ककसे
Osaksa saino jotono haino hai kulum ya pari chini koksam kono. Sinimo Ang Tipur Khotiro Samasni Sikla Salaini Vice President. mo Bumu Priti Moita Borba. Chaudhary Rono Certificate Rikha Boro Maharaja Chini Bubagra Borong Ganam Produr Kisur no Ingri. Certificate Rikha Kahambo Sangabo Ihiya. Kintu Kamini Chaudhary no certificate ba certified Kainero Kamini Lukuron or Ribu Bono certificate in Dorkar Sikar. ঠিক আছে কাহাম কো রিখা রাজানো রিঙে রিখা রাজা রিখা হাইফানো 1949 সালে যে মার্চ এগ্রিমেন্ট জাগুলো চিনি ত্রিপুরা রাজ্য ভারতবর্ষের সংবিধানিক কক্ষে সংবিধানিক রায়দাসে নামো চিনি ত্রিপুরা তাও রাজাতমো কিন্তু মহারাজানি আইন কানুন চলিলিয়া চলিও ভারতবর্ষের সংবিধানে হেঁকায় अजानुनियाव थकायसामुनो आं सोंनामु सोङो थकायसानानि बागै नों ब इउनिभार्सिटियाव ब कलेजाव नों PhD खायजाक दिल्ली थाङै गामिनि चौधरी रंनो पारानि लोगोरनो प्रेस भिडिअ नों थकायनानि आं सोंनामु सोङो त्रिपुरा राज्य या इन्डिया भारतबर्ष बिसिम ब जागा थकायसानानि बागै PhD खायनो बरनो अम हायके ताताल थकै नों कक सानानि आं मानि माया अकंनो खरकसा Khotiro Somas Tiprasani Bosungni Hodani Hoda Okra Buni Bosung Mai Kajang Abang Mani Maya Bosoi Ani Bedio Kajak Borok Nanang Nai Chini Maharaja Bubagra 184 Jona Raja Chinio Tirupravo Rastontroni Jorabo Sasun Kaitanglanka nini sinimo Ang Khotiro Somas Sikla Bodolni GS Sasun Kaitangero se Botulonaribo Bo Raja Maharaja Kai Nijini Bongso by Nijini Tibraso by Kajaksa and Nankisa Lada Laisi Kicha Tiaropan Lada Laisi Raja Maharazanka Chini Bongsoni Bubagra Borokchini Ohani Malik Sun Bongni Busa Bupawe Busa Kada Kaja Je Zaga Pano Je Dino Pano Je Sopana Untung Chini Oro Jasa tipano kok bang lai kan gaito wanji tipra nino kicha kok bang lai mle jasa mungsa nung khai o buni bosuni borowe kaja kaisa nungasa tabo boni ni bokrok se sakao kaitum ho saing chachun kicha proshno khai nei di ang bo jagao tongna nang nei raja maharaja ka chini bubagra chini hani malik borok rajbongshoni rajani bosajag rajkumari robe kaisa gu nung ma chini maharaja no se opmani ma kokble Kaze om hai kokro nung ta sadi